बहाय थांनो नागिरदों दा? आङो औ। माइ गायहैनो नागिरदों दुब्लि बारियाव बिराद ए। लेवार दङ, बेखायनो दख'ना फान्थाव रंसो गाननांदों। ए। बेलाव दङ जिनो होसोथारो नोगोरनो खारबाबो खारख'नो अरनायसोथारो हानो नामा? नागिरा, खोथियाखौनो गाग्लिजोबनोसो नागिरदों रागायानो। आजां गाजां खारदिंलायनाय जायो, आजां गोजां हाब्रु हाब्रुआबो जि लोथो लोथो ना खारख'नो हानो नागिरा। थाबथालायोना? औ, लेवाराबो जाजों दं, हाग्रायानो हाग्राबो दंना, लेवाराबो हाग्रा खाथियावनो थानो हाया, जि लेवारानो बाफुलायनो नागिरो। थैखागोनसो। बिदिनो बिलो। गला मानसि नालाय खस्थ' खालामनांगौ जायो माइ खस्थ' गायनाय। खालामनांगौ जायो जोंहा, उफाय गैया। उफाय गैया, थाखा गैया फैसा गैया, बिमा बिफाफ्राबो मावनो हाया नालाय। औ। ओंखायनो बिदिनो मावनांगौ जाहैबाय जोंहाबो। उफाय नट। उफाय नोंथांमोन। गैया। नायजाला सिबायफोर महरफ्रानो। नोंखौ माबायदि नुदों लोगोफोर? दा माइ गायनाया जोङो सोमथाबजोब्बाय, ओरैबाबो गोसोमखा आरो। जोंना लोगोफ्रा सिगां सिगां थांग्रोबाय हनै आरो उनाव दंबावो। होलांबाय माखासे। जोङो दिनै बे दस्रा गामियाव गायफैदों आरो मैया दस्रायाव गायदोंमोन, दामाबो खमथार, बेखायनो फसायलाय लाङा जोंहा, लेवार गिनाय मा गिनाय बे लेवार गाज्रि दंना। गायनाय। 400बा गायहैगोन लोगोफोर, अननानै जोंनो खिन्थाहरबानो जाबाय। लिंहरनो हागोन। नोंथां लोगोफोरा लिंहरनो हागोन, 400बा जों जोबोद मोजां गायखायो आरो। अजा रायनाय बायदि मोनलाय लांबाय आङो। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअखौ बेयावनो दोननो सानबाय। एसेनोसै। बाय लोगोफोर। गुड नाइट होनलायबावदो।